मर्निं गाइसमोन दिनैहाय बिराद अखा हादोंना मोनायावहाय ओमफ्राय जोंना नै न'आनो दै बाना लोमजोबबाय नै गाइसमोन दै बाना लोमनाय न'खौ नायलांदो नैथिं नै दैयानो दाबो दङ नै न' सिंनिखौबो देखायगोन आं नै दाबो दैयानो उसिजोबखायो नै सेन्देलफ्रा नै बिदि दोनाबानो गोजावलाङो ओरैबो ओंखाम संग्राबो हाबजोबखादों नै रुम मोनसेयाव नै दाबो दङ दैया बेखौ सारनोसै आङो र' बाल्थिं लायनानै नायलाय दैयानो सेस दै गोजानो आं बाल्थिं लायनानै सारनि गाइसमोन बेखौ सारहराबा जाला न'आ दैबाना जाजोब्बाय जोंना दै सारबाय नै दैयानो सारै सारैजों उन्दुलांबाय दाबो नै सिंनिखौ नायसै नासो हाबलायनाय एसे जाबाय गाइसमोन जोंना मानै कलेजआव दुगैलायनांगौ बावनो दुगैजायो नै न'आनो दैबाना जाजोब्बाय जेरैबो एक'लेन्ड नांलाया नै बेखौनो एक'लेन्ड बायदि दुगैजायो नै गोसोबायदि दुगैजायो नै न' सिङावनो दै बानायानो माबायदि खालामबाय नांलाया जोंनो एक'लेन्ड दै बानाजों दुगैनो हायो नै Bila puasa kan? Aduh. Mana? Gua hati tangan lain nama tu nasi dia nak bisa. Aduh. दै बानायाव दुगैबाय नै सिथ्ला गेजेराव दैबो लोमजोबबाय नै ना खुन्था मोनलायलायबाय सेस दै बाना गोजासै नै सिथ्लायावनो